खुलुमबाय बयखौबो मनिका बर' इउट्यूब चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आब'नि लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों। माबायावहाय गिरुवा हरबरायावहाय। स' आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। आंजों लोगोसे आब' दं आरो आब'नि फिसाजो दं। आब' आरो आब'नि फिसाजोखौ देखायलांगासिनो दङ। स' नायलांबाय थादो, फैबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे हाबासिम। आंहा ओंखारखांबाय, आब' ओंखारगासिनो, जाबानो थांसिगोन आरो। स' नायलांबाय थादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे हाबासिम। नै हाबायाव थांसै जोंहा हाबायाव। मा थांनो नागिरदों ना? जोंहा आदै मनिका ओमफ्राय आं आरो मामा सोरनि हाबा थांगोन? थांनो नागिरदों गोदान गाननानै। मायाव? मामाया हाबायाव थांनो दख'ना बायखाबाय। आरो लोगोफोरा बोरै नुदों आंनि भिडिअ'खौ कमेन्टआव खिथाहर। कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामना हो। फैबाय थादो बिदिब्ला जोंजों हाबासिम। दासो फैदों। लिक्सो जि गाज्रि खारदै नायदो नोङो।
绿色它是谁呀？那它起的它谁？那它拍阿拉起，它过来，जिउनि बोथोरानो सोलायबाय रादाब लाबोयो खोलो बारा थाङा फैहां उसुखुथु जायो फागोलि गोसो जिउनि दैमा